सानबाय जे बिटिआर सुक्तियावथ' गोबां सिगनेचार होबाय बिथिंहाय जइन्ट सेक्रेटारि होबाय गभ अफ इन्डियानि बेनिफ्राय चिफ सेक्रेटारि जोंनि आसामनिफ्राय होबाय आरो चिफ मिनिस्टार होबाय आरो फाइनान्स मिनिस्टार सहि होबाय आरो बिथिंहाय एनडिएफनि मोनब्रै गुटनिफ्रायबो सिगनेचार होबाय आरो उइटनेस हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङाबो सिगनेचार होबाय नाथाय दायो बिथाङा फोसावबाय थादों इलेक्सनाव जेबो गैया होननानै नाथाय सिगाङाव बेयो बुंदोंमोन बे मोजां सुक्ति जादों होननानै नाथाय दायो जे बिथाङा बे बुस्थुखौ बुंबाय थादों जेबो गैया थारमाने बेयाव मोनसे खोथाखौ आङो बुजिनो सानबाय एबा बुंनो सानबाय जे बिथाङा बै चिफ मिनिस्टारखौ फाइनान्स मिनिस्टारखौ चिफ सेक्रेटारिखौ जइन्ट सेक्रेटारिखौ आरो बे मोनब्रै फेक्सननि जितु सिगनेटरिफोर बिथांमोनखौ अपमान खालामबाय माबोरै अपमान खालामखो होनबा बिथांमोनखौ जाम्बा खालामबाय जे आङो बुजिगौ जे बिथांमोना इडुकेटेड मानसि जेनेबा बुंनो थाङो जोङो जे एबसुनि जाया प्रेसिडेन्टमोन प्रमद बर' बिथाङाबो बिएससि एबा ग्रेजुवेट होननानै जों खोनादों थिग बै माखासे चिफ सेक्रेटारि जोंनि उइटनेस जेबो सहि खालामनाय चिफ सेक्रेटारिया आइएस नङाब्ला चिफ सेक्रेटारि जानो हाया आङो गोबां चिफ सेक्रेटारिफोरखौ आंहा सिना जाना दङ आरो आं लाबोनोबो हागोन आंनि न'आव आरो गोबां बिसोरो आंजों मोजां चिफ सेक्रेटारि जानोब्ला आइएस जानांगौ दा बेनिखायनो बे आइएसखौबो अपमान खालामबाय बिथाङा जेरै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि टेबोलखौ साबिखौ बुखावनानै बै समाव सेक्रेटारि अफिसाव गावसिनि बिटिसि अफिसाव अपमान खालामदोंमोन बेबायदिनो बे आइएसखौ बे अपमान खालामबाय आरो डक्टर हेमन्त बिश्व बिथाङाबोथ' डक्टरेट पिएचडि डिप्ल'मा गोनां बिथांखौबो अपमान खालामबाय आरो सर्बानन्द सन'वाल चिफ मिनिस्टार बिथांखौबो अपमान खालामबाय बे एनडिएफनि मोनब्रै फेक्सननि सिगनेटारफोरखौ अपमान खालामबाय बेनिखायनो बिथाङा सासे अपमान होग्रा केन्डिडेट एबा सोद्रोमा होननानै आं साननानै दङ मानोना बिथाङा नाया हसिया बे खोथाखौ बुङालाबासिनो मानो बेखौ जेबो गैया होननानै बुंनानै बै सिगनेटारिफोरखौ इन्डियान गभर्नमेन्टनि आसाम गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभनि अनगायैबो गुबुन बिफानाव थानाय अफिसारफोरखौ मानो अपमान खालामनांगौ बियो जोंनि थाखाय जोबोद लाजिथाव आरो अपमान जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसे गन्थं हानानै होबाय बे जोंनि बर' जाथिखौ जोंनि बर' जाथियावबो गोबां गोरों गोरा दंसै सोरबा एमफिल फरायनाय सोरबा पिएचडि फरायनाय सोरबा बिए बिएससि एमकम एलएलबि बिदिनो फरायनाय दंसै नाथाय बिथाङा बे गासैबो इडुकेसनखौ नंखाय खालामबाय एबा गोबोरखिनि समान खालामबाय बियो गासैबो सोलोंथाइखौ अपमान खालामजोब्बाय जायनि जाहोनाव बे खोथाखौ जेबो गैया होनना लेक्सार बायगासिनो दङ बेनिखायनो आं बिथांखौ गोख्रोंनाव जों बेखौनो सोंखारिनो सानदों जे बिथाङा रोङाबा रोङा सिरि था आरो रोंगौबा बिथाङा मोजाङै नायनानै डिक्सनारियाव नायनानै बुं जे बियो मा जाखो थेवब्लाबो जोंनि टेलेन्टखौ इडुकेसनखौ बियो मालाबाबो नाखस खालामनो जे बिहा राइट गैया मानोना बिथांनि थाखाजों जों फरायनो मोनाखै बिथांनि फैसाजों इडुकेसन जों लानो हायाखै बिथांनि फैसाजों जों टिउसन खालामनो मोनाखै एडमिसन खालामनो मोनाखै बिथाङा जोंनि शिक्षाखौ आसामनि इडुकेसनखौ इन्डियान इडुकेसनखौ माब्लाबाबो अपमान खालामनायनि थाखाय बिथाङा राइट गैया आं बेखौनो बुंनो सानबाय आरो स्निथियाव नोंथांनिसिम मोनसे सोंलु आरो डक्टर अनजलि दैमारिया बिपिएफ हान्जायाव जइन जानायनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो आङो बिथांनिसिम मोनसे बिबुंथि लाखिनो सानबाय जे बिथाङा पिएचडि खालामदों होननानै आङो मिथिगौ जे डक्टरेटआ गोबां रोखोमनि लानो हायो फिल'सफियावबो लानो हायो साइक'लजि आरो गुबुन बिभागावबो थिय'लजिफ्रावबो लानो हायो जोङो थिय'लजि बिभागनि मानसि दा आङो बिथांखौ बेखौनो बुजिनो सानबाय साइक'लजिखौ जोंबो मोजां रोंगौ फिल'सफिनि बिसयबो जों मोजां रोंगौ नाथाय बिथाङा जे सासे पिएचडि जानानै डक्टरेट जानानै बे जेबो गैयै होननाय सासे केन्डिडेटखौ मोजां मोननानै बिथांखौ सापर्ट खालामबाय बियो बिराद लासिंसिनि बाथ्रा मानोना बिथाङा जायहा बारग'सि बिथाङा बुंगासिनो दं जेबो गैया लेखाखौबो नायाखै फरायनो रोङा नालाय जानो हागौ बे हाग्रामा महिलारि बिथाङा आङो बिथांखौ आंनिफ्राय बिथाङा हयथ' 2 बोसोरल' गिदिर जानो हागौ बैसोआव आं बिथांखौ बुंनो सानदों बिथाङा हयथ' एक्जिकिउटिभ स्पेलिंखौनो लिरनो रोङा जानो हागौ रिप्रेजेन्टेटिभ स्पेलिं बियो लिरनो रोङाबो जानो हागौ कनस्टिटिउसन आरो कनस्टिटुएन्सि बिथाङा स्पेलिं लिरनोबो रोङा जानो हागौ लेटार राइटिं इसे राइटिंखौथ' बिथाङा बादान हो बिनिखायनो बिथाङा सासे जाम्बा परिचयनि बे खोथाखौ बुंगासिनो दं दा बे जाम्बा परिचय खोथा बुंबाय थानाय मानसिनि खाथियाव जे सासे डक्टरेट मानसिया खाथियाव थांनानै सापर्ट खालामहैबाय बे इडुकेसनखौ ब्लेम खालामनाय जादों मोनसे कन्डेम खालामनाय जादों बे सोलोंथाइखौ गाहायाव लांनाय जादों जोङो जे बिटिआर सक्तियाव ओरैबायदि नुनो मोनबाय इउनिभार्सिटि स्पर्ट इउनिभार्सिटि नेशनेल स्पर्ट इउनिभार्सिटि एनआइटि आरो गुबुन बिफाननि इउनिभार्सिटि जोङो नुबाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दा बे एनआइटिआव मा थायो बेचेलर अफ इन्जिनियार डिप्ल'मा थायो बहाय मास्टार अफ इन्जिनियार डिप्ल'मा बेयाव मोननो हायो बेचेलर अफ टेक्न'लजि मास्टार अफ टेक्न'लजि थायो बिइ आरो एमइ थायो जायखौ चिफ इन्जिनियार आरो एडिसनेल चिफ इन्जिनियारफ्रा डिप्ल'मा लानानै साख्रि मावगासिनो दं एक्जिकिउटिभ इन्जिनियार साख्रि मोननो हायो थिग बेबायदि डिप्ल'मा थानाय इडुकेसनेल इनस्टिटिउसनखौ लानानै फैनो हादों बे बिटिआर सक्तियाव अब्ला बिथांखौ बेफोर बुस्थुआ बिनि बे मानगोनां अनजलि दैमारिनि थाखाय जुजाय बायदि जाबाय नामा बे इडुकेसन इनस्टिटिउसनफ्रा बे एनआइटिफ्रा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिफ्रा आरो बे नेशनेल स्पर्ट इउनिभार्सिटि बेफोरो जुजाय बायदि जाबाय नामा गोबोरखि बायदि जाबाय नामा दा बिथाङा डक्टरेट जालायनानै बेखौ मानो रिसार्च खालामाखै इलेक्सननि थाखाय एबा थाइसे थाइनै थाखानि थाखाय
बे नंखाय बाथ्राखौ माने बिथाङा बुंनानै बिथांजों सापर्ट जागासिनो दं नांगौबा बिथाङा जिरायनानै थामोन आरो बिथाङा न'आव थानानैनो मोजां सनमान मोनगासिनो दंमोन जोंबो बिथांखौ मान होयोमोन जेब्लानाखि जोंनि खाथियाव मोनसे दावराव जादोंमोन अब्ला जोंबो बिथांखौ बिराद सनमान होदों नाथाय बे सनमानखौ जायया अशिक्षित संगठननि सासे लिडार बिथांनि खाथियाव थांनानै बे सनमानखौ बिथाङा बेखार खालामहैबाय एबा जिगाब बुन्थानि समान खालामहैबाय जायनि जाहोनाव बे जिबौआ जिबौनि आथिं नुयो होननानै बुंनाय बायदि माने बेबायदि रोखोमनि बियो मिलायहैफाबाय बिनिखायनो आङो बिथांखौ मोनसे खावलायनोसो सानदों जे बिथाङा बे सासे इलिटारेट रोखोमनि एक्सशिपजों जे बे खोथाखौ सापर्ट खालामनानै बुङालाबानो गावनि टेलेन्ट्सखौ गावनि सनमानखौ रेसपन्सिबिलिटि हिसाबै बे लानानै गावनि जिथु एडुकेसनेल टेलेन्ट्स बेखौ जाहाथे मोजाङै बियो आपग्रेड खालामनानै नाजानो हायो आरो बे गोरिब बै इडुकेसन गैयै मानसिफोरखौ टेलेन्ट्स गैयैफोरखौ जोंनि बिटिआरआव थानाय टेलेन्ट्स गैयैफोरखौ जाहाथे बे गावनि इडुकेसननि एनकारेजनि गेजेरजों जाहाथे रेस्किउ खालामनो हायो बिमा बिफा गैजायैफोर फिसाय थैजानायफोर दुखिया दरिद्रफोरखौ जाहाथे बिनि एनकारेजनि गेजेरजों जाहाथे रेस्किउ खालामनो हायो बिथांनि थाखायसो बिथाङा खामानि मावनांगौ होननानै आं बिथां मानगोनां अनजालि दैमारिसिम गुरै खावलायनायसो थाबाय जोबथायाव नोंथांनिसिम मोनसे सोंलु रायजो राजा बिटिआर ओनसोलनि रायजो राजासिम नोंथाङा साजेसन होनो सानो आङो साजेसनखौ बेखौ होननानै बुंनो सानबाय जे जेसेबांनाखि केन्डिडेटफ्रा दासिम जेबो गैया होननानै बुंगासिनो दं जोंहा मैया डिरेक्टरेट एक्सट्रा सेपारेट डिरेक्टरेट जोंहा मैया इमप्लिमेन्ट जाजेनबाय बिटिआर सुक्तियाव थानाय क्लजेसनि बिथोराव मैया मोनसे जोंहा इमप्लिमेन्ट जाजेनबाय दा जायफ्रा एक्स इएम एक्स एमसिएलए बिथांमोनाबो बे लेक्सारखौनो होगासिनो दं जेबो गैया होननानै दा बिनिखायनो आङो ओरैबायदि लुबैदों जे जायफ्रा एक्स इएम एबा एक्स एमसिएलए जानानै दंमोन बिथांमोननि इडुकेसनेल क्वालिफिकेसननि जिथु डकुमेन्टस बे कपिखौ आङो मोनोब्ला बिथांनि रुल आरो नं बेखौ आं सेबायाव आरो सेकेन्डारि बर्ड अफ इडुकेसन काउन्सिलाव आं चेक खालामना नायगौमोन बिथांमोननि डिप्ल'मानि रिजाल्ट शिटनि लेखायाव नायनानै आं बुजिगौमोन बिथांमोना इडुकेसनखौ लामारदोंना लामाराखै जुदि इडुकेसनखौ लामारदोंब्ला बिथांमोना मानो बेखौ बुजियाखिसै बेखौ आं नायनो थाखाय बिथांनि डकुमेन्ट्सखौ एडमिटआव जिथु नाम्बार थायो रुल आरो नं नैबेखौ आङो जुदि मोनोब्ला आं सेबायाव चेक खालामगौमोन आरो भेरिफिकेसन खालामगौमोन आरो काउन्सिलावबो मानोना आंहा इउनिभार्सिटि आरो सेबायाव आरो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलाव आंहा गोबां सिनाजाना दं कन्ट्रलार आरो डिपुटि कन्ट्रलार आरो सेक्रेटारिफोरजों आं बिथांमोननि डकुमेन्ट्सखौ आं सेभ खालामनानै नायगौमोन अब्लासो आं बुजिगौमोन बिथांमोननि इडुकेसना मा जायनि जाहोनाव बिसोरो बेखौ बुजियाखै आं बे बर्डखौ रायजोफोरनो क्लियार खालामना होगौमोन बेनिखायनो बिथांमोननि डकुमेन्ट्सखौ जुदि एडमिटखौ जुदि हायार सेकेन्डारि एडमिट आरो डिग्रिनि एडमिट आरो मेट्रिकनि एडमिटखौ जुदि आङो बोरैबा रोखोमै जुदि जेरेक्स कपि जुदि मोनोब्ला अब्ला आङो बे खामानिखौ मावगोन अब्लानो आङो रायजोफोरनो फोरमायनो हागोन बिथांमोना सोर इडुकेसन गोनां सोर इडुकेसन गैया आं बेखौ रायजोफोरनो फोरमायनानै होगोन साबायखर थाबाय नोंथांसिम बिटिआर निउसनिसिम गोजोन्थों